लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोजों आंनि गुबुन मोनसे गोदान ब्लगाव बरायना बावहरनाय थाबाय। दिनै फाइनाल माने शुटिं डे माने फाइनाल जासिगोन आरोना शुटिंआ जोबसिगोन जोंना। स' दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। फाइनाल डे आरोना नै बाहाय बुरजा बान्दा कफि खानानै दोनदों आरोना लोगोफोर। नैबेनो जाबाय अरुणाचलनि ओंख्रि बागान। जोबोद समायना आरोना ओंख्रि बागान, ओंख्रियानो ओंख्रि, बान्दा कफि माबा मुबि आरोना गोबां बेबायदिनो आरोना। ओरैबायदि समायना माने कफि बागाना आरोना। नै बान्दा कफिया रानाय गोजा आरोना, मोजां मोजां गोरलै गोरलैबो दङ ना। जोबोद समायना मैगं बागान। माने सैमाया जोबोद किउट आरोना, बिराद मोजां अनथावथाव आरोना। आगै मिन्थिया माने बान्दा कफि ओंख्रि बागानखौ नुनानै जोबोद मोजां नांदों आरोना। ओमफ्राय ओरै शुटिंआ सोलिगासिनो, शुटआ ड्रनजोंबो लाखांबाय नै फंबाय दिमासाया। हिजाव गोसथोनाया माबायदि मोननायमोनलाय आदा नों गोदो? आङो खारलांनाय न'निफ्राय गुवाहाटि, ओमफ्राय गुवाहाटियाव लोगो मोनलायबाय, फन रायज्लायबाय थाबाय, ओमफ्राय बिदिनो गोसोथोनाय जालांबाय, लाना खारबोबाय। लानासो खारबावदों? लाना खारबोदों। उल्थासो लाना खारदों, गुवाहाटिनिफ्राय आरो एकदम क'क्राझारसो लाना खारनाय। क'क्राझारनिफ्रायसो आरो बरपेटा जानानै उदालगुरि हायदों। उनाव थाल्ला मोनफायबाय आरो ने? मोनफैस्राबाय। थिगानो। बरिया। आरो माबाफोर जाबावदोंमोन नामा लाभ स्ट'रियाव? बहुद जाबाय, बेखौ आरो बुंनानै फोजोबनो हाला। आदायाबो जोंजों शुटिंआव फैफादों, जोबोद सापर्ट खालामबाय, सहाय खालामबाय। नै हम भी रहना है। माने जों दायो शुट जोबखांनानै मेंबाय नालाय दा रेस्ट लानानै माने दा जोङो लान्च खालामनो नागिरदों आरोना, ओंखाम जानो नागिरदों आरोना। माने ओंखाम उखैबाय नालाय शुट जोबखांनानै ओंखाम जानो जिरायबाय आरोना। नै ओरै शुट सोलिगासिनो। नैबे आदायाबो माने शुटखौ नुबाय थानानै माने गोसो थानो हायि मोसाग्लांना होबावबाय आरो खेबसे मोसानायबाय आरो। फाइनालि जोंना लास्ट शुटआ नै बाहायनोमोन, जोब्बाय शुटिंआ। लोगोफोर जोंना शुटिंआ जोब्बाय, दा जोङो न' फारसे जोङो दावबायफिनबाय। नोंथांमोना माने जिब्रा होजोंल' भिडिअ फैब्ला माने शेयार खालामल' दाबावसै। नेनानै थादो 16 तारिखखौ, 16 तारिखआव माने हगारनाय जागोन आरोना, सुनिबार दिन जागोन। लोगोफोर जायफ्रानोखि आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो, आरो जायफ्रानोखि साबस्क्राइबार नोंथांमोना हाजासे शेयार खालामदो लिंकखौ, आरो भिडिअखौ नोंथांमोना नेनानै थादो। दिनैनि ब्लगआ बेसेनोसै, गोजोन्थों, बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरनाय थाबाय। बाय बाय, टाटा।